खुलुमबाय आं मुन्दु बसुमतारी दिनै आं क्लास 10 नि 1.1 एक्सारसाइज नि क्वेश्चन नम्बर 1 खौ सल्व खालामगोन दा जाहैबाय क्वेश्चन नम्बर 1 दं इउक्लिडनि राननाय बिमाफारिखौ HCF दिहुननो थाखाय बाहाय दा इउक्लिडनि राननाय बिमाफारि बायदि जोङो बे 1 2 आरो 3 बे मोनथाम सोंनायनि जोङो फिननायखौ जों दिहुनगोन स' दा जोङो गिबियावनो 1 नाम्बारखौ खालामनि सल्युशन दा जोङो गिबियावनो बे क्वेश्चन नम्बर 1 खौ नायनांगोन जे इउक्लिडनि बिमाफारिखौ जोङो HCF दिहुननो थाखाय बाहायनांगौ स' दानोबा जोङो बे मोननै अनजिमानि HCF खौ जोङो इउक्लिडनि बिमाफारि बाहायनानै जोङो बोरैहाय दिहुनगोन दा बे गिबि स्टेपआ जाबाय बेखौ जोङो HCF दिहुननो थाखाय जोङो बे मोननै अनजिमानि माने नांगोन बबे मोनसेया गिदिर बेखौ नायनांगोन बे जाबाय गिबि स्टेप स' बे मोननै अनजिमानि गेजेराव माबे देरसिन जोंनिया 225 बा 135 ख्रुइ सेमा देरसिन स' जोङो बेखायनो जों मा खालामगोन बेहाय जाहाथे सिन्स 225 बा 135 निख्रुइ देरसिन स' बेनिख्रुइ देरसिन थाखाय जों मा खालामगोन बेखायनो देरफोर दाना जोङो HCF न इउक्लिडनि बिमाफारिखौ जोङो बेहाय बाहायगोन स' इउक्लिडनि बिमाफारि जोंनिया मा दंमोन A equal to B into Q plus R जेरावनिखि R आ 0 निख्रुइ गेदेरसिन बा समान आरो B निख्रुइ उन्दै स' बे जाबाय इउक्लिडनि बिमाफारि दिहुननाय बेयो माबा मा होनो HCF दिहुननाय फर्मुला स' दानाबा बे फर्मुला बायदि जोंना मा दोङो बेवहाय जाया देरसिन बेखौ जों A हमगोन आरो जाया उन्दैसिन बेखौ B हमगोन दानाबा बे जोंनिया A आव देरसिना जोंनिया मा 225 स' बेखायनो A आ जागोन 225 स' बेखायनो 225 ओमफ्राय बेहाय इक्वल टु 135 B आ 135 दानाबा जोङो Q plus R दानाबा Q आरो R खौ जों बोरैहाय मोनगोन स' Q आरो R खौ जों मोननो थाखाय जों मा खालामनांगोन राननांगोन बेखौ बेजों रानब्लानो जोङो Q आरो R मोनगोन Q आ जाबाय रानगासै जायखौ जों रानना मोनगोन आरो R आ जाबाय आद्रा स' जाय आद्रा राननानै आद्रा थायोब्ला बियो R जागोन स' बेखायनो जों बेखौ राननोसै गिबियावनो 225 आरो 135 स' 225 खौ 125 जों राननांगौब्ला जोङो बेहाय 2 होनो हानाय नङा मानोना जों बेहाय 2 जुदि होयोब्ला बेयाव 225 देरसिन जागोन स' बेखायनो बेवहाय जोङो 1 होखानांगोन स' 1 होयोब्ला जों मिथिगोन 5 सानजाबसे 5 3 सानजाबसे 3 आरो 6 सानजाबसे 1 स' बेहाय जोङो मा फैगोन 12निफ्राय बेनिफ्राय थांनो हाया बे लाथिख' जाबाय बेहाय 12निफ्राय 3 थाङोब्ला जोंना मा थागोन 9 स' बेहाय जोंना मा थागोन नैबे बे जाबाय रानगासै बे सेया जोंनिया रानगासै आरो बेनि नैबे 90 जोंनिया मा आद्रा स' बेखायनो बेवहाय जोङो Qनि जायगायाव जोंनिया मा जागोन 1 रानगासै आरो जों आद्राया जाबाय जोंनिया मा 90 दा जोंना थांखिया जाहैबाय मा जोङो जेब्लासिमहालागै जोङो बे आद्राया न R नि जायगायाव जों जेब्लासिम लाथिख' मोना आद्राया जेब्लासिम लाथिख' जाफैया बेलागै जोङो बे इउक्लिडनि बिमाफारिखौ जोङो बाहायनानैनो स्टेप बाय स्टेप थांबाय थानांगोन स' जोङो आरो जों नेक्स्ट स्टेप मोनसे खालामबावनांगोन मा जोङो बेखौ 0 मोनो जाहाथे जों आरो बेखौ जोङो उन्दै खालामबाय थागोन थांनानै स' जोङो दिस इमप्लाइज जोङो बेहाय इमप्लाइज होबाय ओमफ्राय बेहाय मा जागोन दहायथ' जोंनिया माबा नैबे A मोन न दानाबा नेक्स्ट स्टेपआव जोंनिया मा जागोन नैबे दहायनि B आ A जाफैबाय आरो R आ B जाफैगोन स' जोङो बेहाय नैबे 135 जोंनो बेयाव मा जागोन 135 बियो B मोन नालाय नैबे आरो बियो A मोन स' बेखायनो बियो 225 खारबाय गैला दा 135 A जाफैबाय समानसिन आरो बे 90 आ नैयाव मा जाफैखो B जाफैबाय ओमफ्राय सानजा बेवहाय Q आरो प्लास R थागोन स' बेखौबो जों मा खालामगोन बेबायदिनो एखे राननांगोन जोङो बे राननाय आदबखौ बाहायनांगोन स' बेवहाय जों मा रानगोन 135 खौ 90 जों रानगोन स' बेवहाय नायनाय जोङो 135 खौ जोङो मा रानगोन 90 जों स' 90 जों जोङो 1 सानजाब्ला जोङो मा मोनगोन बेवहाय 90 खौ मोनगोन जुदि 2 सानजाब्ला जोङो मा जागोन बेनिख्रुइ मा जागोन देरसिन जाहैगोन न 180 जाहैगोन स' बेखायनो जोङो 1 ल' सानगोन बेखौ लाथिख' जोबसे लाथिख' आरो 9 सानजाबसे 9
दानाबा बेहाय बायानो फैबाय 9निफ्राय ओरैजाय 9 थांबा मा जागोन जोंनिया 4 45 स' बेखौ जों मावनोखौ एबार किउआ से जाबायबाबो आरो बियो 45 जाबाय आरा 45 जाहैबाय स' बेवहाय किउआ से आरो आरा मा जाखो 45 दाबो जोंनिया मा जाखो आरा लाथिख' जायाखै दाबो जोंनिया मा दङ 45 दंबावो स' जोंना बे जेब्लासिम लागै लाथिख' जाया अब्लासिम लागै जों खालामबाय थानांगौ होनदों स' आरो जोङो नेक्स्ट टाइम मोनसे खालामबावना नायनि स' बे स्टेपआव जोंनिया मा जागोन बेनि रानग्राया न' बे रानग्रामोन बिआ एबार ए जाफैलायगोन बेहाय बे एआ गैया जालायबाय स' बेखायनो 90 स' 90आ मा जाफैखो ए जाफैलायबाय समानसिन बे 40 बि जाफैलायबाय 45 बेहाय बियो फैबाय थायो माने बोरै स' 45 जाफैलायबाय इनटु Q plus R माने Q आरो R मोननो थाखाय जों मा खालामनांगोन बे राननाय आरो बाहायनांगौ जोङो स' 90खौ राननाय जायो 45 जों स' जोङो 90खौ जों 45 जों 45 जोङो रानबाथाय जों मा मोनो जोङो नै मा मोनो 90 मोनखायो जोङो 5 2 10 लाथिख'फ्रा बेसे 2 2 4 8 7 9 90 जाबाय स' जों मा जागोन बेहाय Q नि जायगायाव मा मोनखो जोङो 2 आरो R नि जायगायाव जों मा मोनखो आद्राया लाथिख' दा जोंनिया मा जाखो फैयै जोंनिया मा जाखो लास्टआव जोंना मा जाखो जोबनाय जोंनिया जोबनाय खोलोबाव न' बे लास्ट स्टेपआव जोंनिया आरआ लाथिख' जाफैबाय स' जाहाथे जोङो लास्ट स्टेपआव जोबनायाव जोंहा आरनि जायगायाव लाथिख' मोनफैबाय स' बे खोलोबाव बे लास्ट खोलोबनि रानग्रा न' थामहिनबा नैबे बिआ रानग्रायानो जाहैबाय बे मोननै अनजिमानि मा HCF स' जाहाथे जोबथानाय खोलोबाव आरआ आरनि माने लाथिख' जाफैबाय स' बेखायनो बे खोलोबनि रानग्रायानो जाबाय मा होनगोन बे मोननै अनजिमानि HCF स' बेखायनो 135 आरो 225 नि HCF आ मा जागोन 45 स' मा जाखो 45 जाबाय स' बे जोंनिया मा जाखो नाम्बार 1 नि बे जाबाय नाम्बार 1 नि फिननाय स' आरो जोङो नाम्बार 2 न नाम्बार 2 खौ जों खालामनांगौ नाम्बार 2 आव नाम्बार 2 आवबो इजि स' बेहाय नाम्बार 2 आव बेहाय अनजिमा मोनसेया गिदिरसिन जों मिथिखायो न नाम्बार 2 नाम्बार 2 आव जोंनिया जों मा देरसिना मा जोङो बेहाय नायगोन जोङो बेहाय देरसिनखौ नायगोन देरसिना माबे जोंना बे मिथिखायो जोङो बे देरसिन स' बेखायनो जों मा लिरगोन बेहाय जाहाथे 38,220 आ मा 196 देरसिन न बेखायनो therefore जोङो इक्वलिटी बिबाफारि बायदि जों मा जागोन बे ए जाबाय बे बि स' बेखायनो ए नि जायगायाव जों मा दोनो 38220 समानसिन 196 into Q plus R स' Q आरो R जोङो बबेनिफ्राय मोनगोन Q आरो R खौ जोङो बेखौ बेजों रानबानो Q आरो R नि मान मोनगोन माने Q आ जाबाय रानगासै आरो R आ जाबाय आद्रा स' जोङो दा राननिसै बेहाय 38220 आरो 196 दानाबा जोङो राननाया जों मा खालामगोन बेथ' जोबोद गिदिर नालाय स' रानग्राया मोनथाम दङ रानग्रानिखौ जों मोनथाम नायगोन स' बे मोनथामखौ जों लागोन स' बे मोनथामाव जोङो 196 खौ बेजों जोङो होनानै हायो जुदि जों बेहाय 1 होयोबा 196 मोनगोन आरो जुदि जों 2 होयोब्ला बेहाय जोङो मा मोनगोन 382 न बेनि सिखौ जोंहा माने देरसिन जाहैगोन स' जों बेखायनो जों बेहाय मा होनो हायो 1 होनो नांगोन जोङो स' बेहाय मा होनो जोङो
196 मोनगोन स' बेखौ जोङो दानख'नो हायो 0 to 0 फैबाय 2 to 2 फैबाय बेवहाय 12 निफ्राय 6 थाङोबा 6 फैबाय बेवहाय 70 निफ्राय 9 थाङोब्ला 8 थाबाय ओमफ्राय 2 निफ्राय 1 थाङोबा 1 दा बेवहाय जाबाय स' दानाबा जों मा खालामगोन बेहायबो मोनथाम 186 न' बेहाय मोनथाम दङ रानग्राया बेहाय रानजाग्रायाव मोनथाम लायोब्ला जों मा जागोन 196 निख्रुइ 186 आ उन्दैसिन जानायलाय जोङो मोनसे बांद्राय लाफाबावनांगौ जागोन बेहाय स' मोनब्रै लाबाय जों स' मोनब्रै लायोबा जों बेहाय मा मोनगोन मोननै दं नालाय जों डाइरेक्ट खनसे बुनायना होना नायो जोङो 18 गुसान जाबनै जिदाइन न' जों बेहाय गिदिर खालामनानै नाय खनसे गिदिर न' बेसेबां जोंनिया गुसान जाबदो जोंनिया बेसेबां 54 गुसान जाबदो 54 बा जों बेहाय बोरै लिरबाय ओमफ्राय जोंनिया मा थागोन 5 बाय गुसान जाबु 81 इदो 86 नि 6 आखारबाय 8 गुसान जाबसे 9 इदो 17 117 लाइटखौ खाबाय हासिनो बेवहाय 12 निफ्राय 4 थांबा 8 फैबाय बेवहाय मा थागोन 50 निफ्राय 6 थाङोबा मा थागोन 9 न' ओमफ्राय बेवहाय जाबाय लाइटखौ जाबाय गैला बेयो 7 जाबाय 7 लाइटखौ गैलाबो जासिगोन स' जों बेवहाय मा होनगोन 985 980 स' जों बेवहाय 80 दङ नालाय जों बेवहाय मा थागोन एबार बेवहाय जोङो मा नांगोन 5 10 5 35 ना 10 5 30 30 लाथिख' ओमफ्राय आखार थाबाय 3 गुसान जाबा 45 3 दो 8 आरो बासान जाबसे 5 ओमफ्राय बेवहाय जोङो माने जोंना 4 मोन आरो 4 आखार दं नालाय दा बासान जाबसे 5 10 नि स' जोंहा मा जागोन बेवहाय लाथिख' लाथिख' मोनखाबाय माने जोंना खनसेयावनो जोबजोब्बाय दा जोङो बे जायगायाव आद्राया मा जाखो बेवहाय लाथिख' जाबाय आद्राया लाथिख' आरो रानगासेया मा जाखो जोंनिया 195 स' बेवहाय जोङो किउनि जायगायाव जों मा लिरगोन 195 आरो आद्रायाव लाथिख' बेवहाय जोङो मोनसे स्टेपावनो न' मोनसे स्टेपावनो जोंनिया मा जाखो बेहाय मोनसे स्टेपावनो जोंनिया आद्राया लाथिख' जाबाय लाथिख' जानाय लोगो लोगो जोङो मा खालामनो बेखौ आरो जोङो बेवहाय नेक्स्ट स्टेप खालामनो गोनां दरखार गैया स' बेखायनो जोङो बे खोलोबाव जोंनिया लाथिख' जाबाय नालाय आरो स' बेखायनो जोङो बे खोलोबनि रानग्रायानो जागोन मा बे मोननै अनजिमानि HCF स' दानियाबा बे मोननै अनजिमानि HCF आ जाबाय 196 बेखायनो 38220 आरो 196 नि HCF आ बेसेबां 196 आनो जागोन 196 आनो बेनि मा HCF स' नाम्बार 3 खालामनाय जोङो नाम्बार 3 जोंनिया मा दं नायनाय बेयावबो देरसिना मा बायदि जोंनिया 867 आ 255 देरसिन स' बेखायनो सिन्स जाहाथे 867 आ 255 निख्रुइ देरसिन न' जाहाथे बेयो बेनिख्रुइ देरसिन जोङो मा खालामगोन एबार इउक्लिडनि बिमुंफारिखौ जोङो बेहाय बाहायगोन स' बेखायनो इउक्लिडनि बिमुंफारि बायदि जोंनिया मा जागोन बेहाय ए जागोन 867 equal to 255 into Q plus R स' बेवहाय नायनाय जोङो बेखौ बेजों राननांगोन राननायनि उनाव जोङो से रानगासिनो मोनगोन Q आव बहायगोन आरो आद्रा थानायखौ R आव बहायगोन स' जोङो बेखौ खनसे रानफिननि बेखौ खनसे रानबावनि जोङो 67 खौ जोङो 2
बेवहाय 2 होयोब्ला जों मा मोनगोन बेवहाय 4 न बेवहाय जों मानो नायनो 8 ना 4 होबा 8 जाखागोन ओमफ्राय दावलां जानाय नङा जों बेयाव मा होनांगोन 3 खौसो नायनाय जोङो बा 3 15 15 बा 1 3 5 15 16 थाबाय 1 3 2 7 जायो दानाबा 7 निफ्राय 5 थांबा 2 लाथिख' 1 0 जाबाय मा 3 q आ 3 जाबाय आद्राया 1 0 2 बेवहाय मा 3 q आ 3 आद्राया 1 0 2 नेक्स्टआव जोंनिया r आ 1 0 2 दङ स' बेखायनो आरो नेक्स्ट स्टेप खालामफिननांगोन स' नेक्स्ट स्टेपआव जोंनिया मा जागोन बेनि रानग्राया रानजाग्रा जाफैगोन 255 समानसि बेनि आद्राया रानग्रा जाफैगोन ना 102 into q plus r स' जों बेखौ रानबावनांगोन स' रानोब्ला जोङो 255 खौ 102 जों राननांगोन स' 102 जों मा थांगोन बेवहाय 2 जों डाइरेक्ट 2 थांनो 2 होनो हागोन बेवहाय निसान जाबनाय 4 ओमफ्राय लाथिख' लाथिख' जाबाय आरो निसान जाबसे होनाय ओमफ्राय इयाव मा फैगोन 1 आरो इयाव 5 51 फैबाय होमबा r आ 51 जाबाय बेयो q आ 2 जाबाय स' q आ रानगासेया 2 आरो आद्राया 51 आद्राया 51 जाहैबाय स' दा जों आरो मा जाहाथे r आ दासिमबो जों लाखिथ' जायाखै आरो जों नेक्स्ट स्टेप खालामफिनबावगोन स' नेक्स्ट स्टेपआव दिस इमप्लाइज बेनि b न रानग्राया एबा रानजाग्रा जाफैबाय 1 0 2 रानजाग्रा जाफैबाय ओमफ्राय आरो बेनि बेयो आद्राया बेनि रानग्रा ओमफ्राय इयाव इनटु q प्लास r जागोन न दानाबा जोङो 51 1 0 2 51 राननांगोन 1 0 2 आरो 51 बेयाव जों मा खालामनाय बेवहाय 51 बा 2 होनो नायखायो जों बेयाव नैजों जाबसिनाय आरो 5 20 जाखाबाय गोदो स' लाखिबाय जाबाय बेवहाय होमबा बेवहाय मा जाखो q आ 2 जाबाय आरो r आ जोंहा मा जाखो 0 जाबाय न जाहाथे बे खोलोबाव न बे जोबथारनाय खोलोबाव जोंनिया फैयै फैयै जोंना मा जाखो r आ जोंना लाथिख' जाफैबाय स' जाहाथे बे खोलोबाव r आ लाथिख' आरो बे r आ लाथिख' जाफैनाय खोलोबनि मा रानग्रायानो जाबाय बे मोननै अनजिमानि HCF स' बेवहाय जों लिरगोन बेखायनो मा 867 आरो 255 नि HCF आ बेसेबां जोंनिया बे खोलोबनि रानग्राया मा 51 स' 51 जाबाय स' 51 आ जाबाय बे मोननैनि मा जागोन HCF स' कुइसना मोनथामखौबो सल्भ खालामबाय स' दिनैनि भिडिअ बेखौनो गोजोन्थों